बिगुरजों गलाम फिसाया जों गलाम फिसा हायाव जिरायनानै जाग्रा मानसिया लेबेलबो देखायनो रोङा जेबो देखायनो रोङा माथो बिलाय बे हायाव जिरायनानै थोरसियाव ओंखाम जाग्रा मानसिया लेबेल देखायनो रोङो आं लेबेल देखाया रावखौबो आं लेबेल देखायनो हानाय दंबो गैखा गेलास गैजायै फायखाना लथा गैजायै मानसि गेलास गैजायैनि नुवाखै माहाय लोंनांदों गय दानि उफायानो गैया आहा गलाम मानसि नालाय जौ गंसेखौनो बायनो हाया जौ गंसेखौनो बायनो हाया आरो ओंख्रिफोर गैयिनि सेफालि मालाय बारियाव खनलाबायनायखौ बेसेबां जानांलाबायगासिनो आंसो मिथिगौ आरो आं बाहाय लेबेल देखायनो हायो माइसुन्द्रि बाथोन जानानै हागादर जानानै जै बरायना जिरायनानै ओंखाम जानायनि मजायानो बेलेग गामियाव फैलायबाय नालाय जाथारलायबाय लागाव दिनैसो जलफि बाथोना बेखौनो खिलाबाजों थमब्लेट जानानै बारनफिननाय माइसुन्द्रि बाथोना हो दे माइसुन्द्रि बाथोना बुरजा हो आंनो ओमफ्राय बैलाय वाव नैबेलाय स्पिकार जहल जय शिव शम्बा बलायनाथ जय बांला गुरु साथेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एबं गुरु तेत्रिस कोटि देव देबिया फासिलिगिरि गणेश ठाकुर सोजेनसैलाय जलफि बाथोन 8 बोसोरनि उनाव माइसुन्द्रि बाथोन ओमफ्रायहाय नैबे सेफालि खि साइसनो जिगाबबो मोनामलाजोबो बोरैबा